रायजो राजा नोंथांमोना दाखालि आंनि SM Explore फेसबुक पेजावहाय मोनसे फट' भाइराल जानाय नुनो मोनदोंमोन। दा बे फट' भाइराल जानाया ओरैबायदि एसे जोङो नांज्लायनाय जादोंमोन, बेवहाय माने भाइराल खालामलायनाय आपल'ड होलायनाय जादोंमोन आरो बेखौहाय आङो 20 सेकेन्ड ना समनि उनाव दानफिननायबो जादों, डिलिट खालामनायबो जादों। ओमफ्राय दा बेखौहाय बे फट'खौ शेयार खालामनायनि थाखाय बे आइजोआ दुखु मोनदों आंखौ। दा नोंथांमोना स्क्रिनाव नुदों आइजोखौ, बे स्क्रिनाव नुबाय थानाय आइजोआनो। दा दिनैहाय बेखौनो जोङो सानैजों सावरायलायनानै मीमांसा जालायनानैहाय दिनैहाय बेखौहाय जों मिथायबाय, जोङो मिलायलायबाय। दा आङो नोंथांमोनखौ खावलायनो सानो, जायफ्रानाखि स्क्रिनशट खालामनानै लाखिदों, नोंथांमोना बे फट'खौहाय शेयार खालामनो नांलिया अननानै। फट'आबो गाज्रि फट' नङा, बे फट'आ माने जों एसे गेंग्रें गुंग्रें जालायनायावहाय स्ट'रि दोनफ्लांनाय जादोंमोन। दा जोङो बेखौ रायलायनानैहाय सानैजों मीमांसा जालायबाय, मिलायलायबाय। दा बेनिखायनो रायजो राजाफोरखौ खावलायबाय, बे फट'खौहाय नोंथांमोननियाव दङब्ला शेयार खालामसै अननानै, आं बेखौनो खावलायो।